गिबियाव मान बावबाय हौवासाफोरखौ जों खाम सिफुं जथा सेरजा जोंनि बर'नि ट्रेडिसनेल हारिमुनि जा दामजु दङ बेखौ गासिबो फोरोंनो थाखाय जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट रौतानिफ्राय जोङो मास्टार लाबोदों सासेया जाबाय क्रिस्टिनि सासेया जाबाय खाम सिफुं जथा सेरजा बर'नि ट्रेडिसनेलनि दामजुफोरखौ फोरोंलांनो थाखाय सारफोरखौ लानाय जादों। दा नुनायाव ओनसोलनि जेसेबां सोलोंनो फैगोन बायदि सानदोंमोन आथिखालाव एसे फरिखानिबो सम जादों फरायसुलाफ्रा बेनिखायनो खाम सिफुं दामनायाव सेरजा दामनायाव सिफुं दामनायाव एसे जोंहा सोलोंसाफोरखौ खम मोनदों आरोखि अब्लाबो डेभेलप जादों। आसा सार दा मोसानाय हाबाफारिया बेसेबांसिम आवगायदों? मोसानाय हाबाफारिया दा जेसेबां फोरोंदों सारमोनहा 50%नि एसे बारा थांबाय 50%नि एसे एभब जाबाय आरोखि बेखायनो जोबनायसिम खालि गासैखौबो रोंसारगोन होननानै आसा फारिनाय थाबाय गसाइनिफ्रायबो सहाय बिनानै गथ'साफोरखौ जाहाथे अराय सम जौगालांनो थाखाय आङो आरज गाबनानै एसेयावनो नोंथांमोननिसिम